স্যার এবার বিটিসি ইলেকশন হেলিকপ্টার উড়িব না নুড়িব এইবার উড়িব মানে ফাইনাল যোৱাকালি কথা পাতিছে মোৰ লগত খালি তেল ভৰাব লাগে বাকি কেতিয়া আহিব স্যার আহিব এই আহিব বেছি দিন নাই আৰু বেছি দিন নাই আহিব সোনকালে আহিব দে হেলিকপ্টাर खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे तो फैफिनलायबाय चेनेलावहाय जायफोरा मोजां मोनो नायलांनो हागोन बिदिब्ला जागायलांदिनि तो एसे इन्ट्र'सआवहाय आङो होनानै होखादों भिडिअखौहाय तो नुनो मोनखाबाय नोंथांमोना तो इन्टारेस्टिं स' एबारनि बिटिसि इलेक्सनावहायबो हाग्रामा सारा जोंहा हेलिकप्टार एसे बियो होगोन जाहैदों आरो बेबो बाखियाव आरोना तो जियानो हक एसे इन्टारेस्टिं आपडेट दा थ' आरो केम्पिं जाबाय थासिगोन बायदिसिना बुंबायानो थाखासिगोन नङा होनबा इलेक्सनाबो खाथि जाबोगासिनो दं तो जियानो हक स' आङो क्लिप्सखौ होनानै होखादों इन्ट्र'सआवहाय नुनो मोनखाबाय नोंथांमोनाहाय एसे फानि आरोना तो जियानो हक दा आङो बारा गोलाव खालामला आरो इलेक्सननि खाथि बयबो बेस्थ' जाजोबखाबाय तो जियानो हक आङो नैबे समावहाय मोनसे इन्टारेस्टिं गेम लानानै फैदों जायफोरा मोजां मोनो गेलेनो हागोन आरो जोर जबस्ति गेलेनाङा दे बेफोर गेमखौहाय एसे रिक्सि जायो आरो गोसो थानायफ्रा गेलेनो हायो खिन्थु बांसिनानो फ्रड आरो स्केम जाखायो थेवबो जोङो गेलेयो गोबांफोरा नाथाय जायफोरा गेलेनो गोसो हागोन आरोना तो आङो लिंक्सखौ होनानै होगोन इनस्टल खालाम आरो गोसोब्ला गेलेनो हायो तो आर्निं खालामनो हायो गरफा गरनै नाथाय जोङो अन रिक्स लानानै गेलेनो गोनां जायो आरोना तो इन्टारेस्टिं गेम आङो लिंक्सखौहाय डिसक्रिपसनाव होनानै होगोन भिडिअआ बेसेखिनियानोमोन गोजोन्थों बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन